हामबाय तिनी एडिसी हापांबाय लुआजिजाक वर्ल्ड इंडिजिनस डे बनरक सवै तिनी पांडा पांडानी सभापति सिनी बरमुनां कमल कलय अबाहायकेन मानजा फैयासिनी एडिसी हापांनि ऑनरेबल चेयरमैन बरमुनां जगदीश देब्रमा तै मानजा फैयासिनी बरमुनां तिनी इनग्रेटर बरमुनां राजेश त्रिपुरा बरमुनां चिनी बिकेरांखल अबाहायकेन तै जत्त चिनी एडिसी हापांनि अफिसार जतन खाकाहाम हामबाया फारै जरा बेलाय शट कक्स आसुक सालिया अबना जों तिनी अबने साथे साथे चिनी वर्ल्ड इंडिजिनस डे अबना रक सवै कायसे चिनी एडिसी हापांबायनो संसजाक कैसे फुटबल टूर्नामेंट दङ एमएलए वर्सेस एमडीसी अबाहायकेन चिनी याखिली एकाडेमी थुंनो खालामनाय पुलानो कयनाय नरकनो जतन नायनानै बागै जोंर गोरोंगिया जास्ट इंडिजिनस अबनो रक सैनो कैसे चिनी कैसे जे कैसे थुंमुं संसजाक माने आं इंडिजिनस डे नि ते अबना आं सानानै मोसो माने जे तिनी जे थीम खाचिनि सिक्लारक ने नाहारमु सिक्लारक ने नाहारमु कैसे जों आहायनो नों कुनो टारगेट छाड़ा जुदि नों जुदि बानचिनानै जुदि थांखांखै नों कैसे टारगेट माखायनाय नों तामो खालायनाय कैसे प्लान माखायनाय नों जुदि इंडिजिनस नै क्लाय दंखांखै नों कुनो क्लायजे गांखाय अबाहायकेन चिनि अ जे पाइथानाय बनि बागैनो जों आगि चिनि बहुत सिगाङाव इंडिजिनाव हाव थांनाय र लेखा परा आसुक गोरोंयाफोरनो बरफनि बेबाकनो बंनि रमैना जाक दंमाने फियाबा चिनाबा जों आबरा तुरुक कमानानै दिगि थांमाने आबरा तैसम मुइतो खालायै जे अबाहायके तिनी न पांडा प्रोग्राम संसजाक माने केवो ओ पांडा प्रोग्राम न तिनी न वन सुगु अब राजनीतिक बाहायके केवो वन सुगु पियाबा अब कुनो राजनीतिक गया जारा नों अरने भूमिपुत्र अ हानि बुसा अबने बागै अ हाव तंनाय र अबाय सामुंनो जों सुरु तंग ऑफिस लेवल है के जों तंग एडीसी हापांसिबो खायनो अमो जों जारा जे जों इंडिजिनस होनजाकनाय र अब प्रत्येकता जों एरिया प्रोग्राम खालायै टाइम जुदि खालाय गांकेसे जों रखा खालायमनाय जों रखा खालायनानै थांगांकै जों सिनि निनि कानमुं चुमुं हयतो चिनि निनि ककथाय जब तो जागोन जों आसले जों निजिनो अबनो सुकमाय दङ जों जेसा चिनि ककथाय सानानै थांगांखाय जों निजिनो बगिनि वार्ड यूज खालाय सालाय दङ जों बांला ना हले इंग्लिश अब हायके वार्ड यूज खालाय दङ आसले जों निजिसो टोटली जों निजिनो बगि थांजा अबनि बागैनो जों अमहाय पांडा प्रोग्राम खालामनाय बायदिबो जों मानिया अबन बागै रिसार्च खायना नांनाय टाइम बरकनो अबहाय काहाम ति खालामनानै नांनाय अबन बागै चिनि अ सिक्लार चिनि भबिष्यतनि जे चिनि थिनांनि जे चिनि सिक्लार नरक बेलायखे एक्टिभ बुङै मा बासानाय
Norok black is semai krat matang nai. Norok ni bising tu sikla ni bising tu somas no jadi rokat klaimer menyangkai. Cino sikla rok jadi abono somas no banci dan bagai jadi wan sud yangkai. Seng salsa, oba hikena. Jaja bora hai ngai sing kamai thang nai. Belai ki kirima singsa otongo. Bone bagai ni asik kok sewai ang. Obono koina mo chugo tini ni je phaine rok oro jotto no mutu khlai buskang salo sung adc hapang ni bising tifino adc rok sung kaisa target mananai obono chung adc area ni chini jeta 527 ta jini adc village tongmani o jagona chung protecta subzone wise kaisa chung jemon goria rok jemon chung fund mahai oba haiki chung subzone wise যদি ফান্ড ওইফোনো আস্তে আস্তে আপনার जों डेभेलप खालामनो नांगौ प्रचार खालामनो नांगौ बाहायखौ जों टारगेट मानो हानाय बस्काङाव जों प्रत्येकटा सबजोन वाइज अबहायखौनो जों प्रग्राम संचालन बागै जों एडिसि हापां जों अबनो वन सुंमों नाहारै सामुं खालायदों होनैनो आंनि किसा कक सामने गोसोखौनो जतन हामबाय जतन खुलुमबाय